लोगोफोर फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै आं आरो फिन कर'ना भाइरासखौ लानानै मोनसे भिडिअ बानायबावनो सानबाय। 21 सान भारत नाङैनो जितु लकडाउन फोसावनाय, बिनि दिनै 80 सान। बे 80 सानाव आसामाव जिहेतु आगोलनि जि 6 सान बे बारलांबायमोन, सासेबो पजिटिभ ओंखारथ'वामोन, कर'ना भाइरासनि पजिटिभ केस ओंखारथ'वाखैमोन। नाथाय मैया 7थि सानाव जिहेतु सासे जोंहा आसामाव पजिटिभ केस ओंखारबाय कर'ना भाइरासनि। दा बेनि थाखायनो जोंनि गेजेरावबो गिख्रंनाया एसे बांसिन जाबाय। आरो फारसेथिं खोनादों माखासे दिल्लीनि जि हजरत निजामुद्दिन मस्जिदनि जि तबलगि जामातनि केस, जेराव भारत नाङैनो आरो बुहुमनाङैनो खना खनला जायगानिफ्राय आरो आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्रायबो मुस्लिम इस्लाम धोरोमारिफोरा मोनसे धोरोमारि मेलायाव ज' जाहैदोंमोन। दा बेनिफ्राय माखासे कर'ना भाइरासनि पजिटिभ केस ओंखारनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो मेडिया निउसाव बियो दावराव जागासिनो दङ, जायनिफ्राय कर'ना भाइरासनि गोसारथिया बांसिननिफ्राय बांसिन जानायनि चान्सआ दा फैबाय आरो गिख्रंनां थासारिया बारासिन जाबाय होननानै जों बयबो हमदांनानै मोनदों। बे कर'ना भाइरासनि जितु पजिटिभ केस, बियो बुहुमनाङै 8,52,669 सानि देहायाव जोङो दासिम टेस्ट खालामनानै कर'ना भाइरासनि पजिटिभ केसखौ मोननाय बे खौरांखौ मोनदों। बेनि मादावनो 42,122 थैबाय होननानै बेवहाय रिपर्ट मोननाय जादों। आरो बेनि मादावनो 1,28,099 सा सुबुङा बे बेरामनिफ्राय फाहामथायनि गेजेरजों गाहाम देहा मोनफिननो हाबाय होननानै जों खौरां मोननाय जादों। दा गासै बुहुमनि हादरफोरनि मादाव USA आव दा बांसिन पजिटिभ केसखौ मोननाय जादों, 1,88,530 दासिम। दा बेनि मादाव 3,889 साया जिउ बावनो गोनां जाबाय। नैथियाव इटालियाव दङ, इटालियावबो 1 लाखनि बारा, 1,05,792। थामथियाव स्पेन, 95,923 सानाव बे कर'ना भाइरास पजिटिभ केसखौ मोननाय जादों। ब्रैथियाव चाइना, 81,518। दा इटालियावनो बांसिन सुबुङा थैनो गोनां जाबाय, 12,428 सा। नैथियाव स्पेनाव बांसिन थैदों, 8,464 सा। दा बिदिनो इन्डियायावबो बारायनानै दा जितु कर'ना भाइरासनि पजिटिभ केस, बेखौ 1,619 1,619 सा सुबुंनियाव पजिटिभ केसखौ मोननाय जादों दासिम टेस्ट खालामनानै। बेनि मादावनो 150 साया गाहाम देहा मोनफिननो हाबाय आरो 40 साया थैनो गोनां जाबाय। दा आसामावबो जिहेतु सासे बारायबाय मैयानि गेजेराव, दा जोंनावबो आसामावबो पजिटिभ केसखौ मोननो हादों। आरो जितु निजामुद्दिन दरगाह दिल्लीनि, बेवहाय जानाय हजरत निजामुद्दिन मस्जिदाव तबलगि जमात मार्काज, बे जितु धोरोमारि जथुम्मामोन इस्लाम धोरोमारिफोरनि, दा बेनि गेजेरजों माखासे मानसिनाव कर'ना भाइरासनि पजिटिभ मोननाय जादों आरो माखासेया थैबायबो होननानै जों जितु मेडियायाव खौरां मोनबाय थादों। दा बिदिनो जोंबो बर'फ्राबो सांग्रां जानो सम जाबाय। जितु 21 साननि लकडाउन, बेखौ जोङो मोजाङै फालिनांगोन, न'आवनो थानांगोन। नङाब्ला खिन्थु
जोंनि गेजेरावबो बे बेरामा साग्लोबफैनो गोसारफैनो बारा सम नांनाय नंला जुदि सेरखाय बेरखाय ओंखारलाबायबाय थायोब्ला आरो बे कर'ना भाइरास पजिटिभ थानाय मानसिजों जेब्ला कन्टेक्टआव फैगोन अब्ला जोंनि देहायावबो न'खराव लोगोसे गामियाव ओनसोलाव बे कर'ना भाइरासनि गोसारनाया बारा गोबाव सम नांनाय नङा। जिहेतु जोङो दा मेडियायाव मोनदों आसामनिफ्राय गासै जिल्लानिफ्रायनो सासे नङा सासे बे दिल्लीनि हजरत निजामुद्दिन मस्जिदनि जि तब्लगि जमात बेवहाय इस्लाम धोरोमारिफोरा ज' जाहैदोंमोन। बेवहाय आसामनिफ्रायबो गासै जिल्लानिफ्रायनो सासे नङा सासे इस्लाम धोरोमारिया बेवहाय नुजाहैदों बाहागो लाहैदों। बेबायदिनो नगावनिफ्राय 37 जन, करिमगन्जनिफ्राय 3, हाइलाकान्दिनिफ्राय 13, बरपेटा जिल्लानिफ्राय 12 जायनिखि बियो माबाजोंनो नांजाबनाय बिटिएडिजोंनो नांजाबनाय माखासे जिल्लाया। नलबारिनिफ्राय 6, डिब्रुगड़निफ्राय 11, थिग बिदिनो गोबां दङ। दरंनिफ्राय 14, बिदिनो उदालगुरिनिफ्राय 3, बाक्सानिफ्राय 3, सनितपुरनिफ्राय 6, कार्बि आंलंनिफ्राय 4, चिरांनिफ्राय 1, क'क्राझारनिफ्रायबो गोबां दंमोन। क'क्राझारनिफ्राय गोबां जों नुनो मोनदोंमोन। दा बेवहाय लिस्टआव 9 सा 9 क'क्राझारनिफ्राय बाहागो लादोंमोन। दा अब्ला बैसोरनो जोंनाव जुदि बिसोरो फैफिनबायब्ला बिसोरनि दारै कर'ना भाइरासनि गोसारथाया जोंनि हालामावबो गोसारनाया रोखा। बियो जुदि जों सांग्रां जाया, न'निफ्राय बायजोआव ओंखारबाय थायोब्ला, जों बिसोरनि कन्टेक्टआव फैयोब्ला आरो बिसोरो साबैसे मानसिजों कन्टेक्टआव जादों, बै कन्टेक्ट जानाय मानसिनि दारैनो जिहेतु जोंबो कन्टेक्ट जायोबा बिसोरजों, अब्ला जोंनि देहायावबो कर'ना भाइरासनि गोसारथिया फैसिगोन आरो बे बेरामनि जि गाग्लोबनायजों जोंनि न'खरनि सोद्रोमाफोर, जोंनि गामिनि सुबुंफोर, ओनसोलनि सुबुंफ्राबो गाग्लोबजानो गोबाव सम नांनाय नंला। ओंखायनो जों सांग्रां जानांसिगोन, न'निफ्राय ओंखारनायखौ दोनथ'नांसिगोन। हानायमानि न'आवनो थानो नाजानांगोन, साखोन सिखोनै थानो नाजानांगोन। जिहेतु मास्क गाननाय, आधा घन्टा बा 1 घन्टानि मुरे ओंखाम जानायनि सिगां, जिखुनु आदार जानायनि सिगां साबोनजों आखाइ सुनाय, सेनिटाइजारजों आखाइ साब सिखोन खालामनाय, बेफोर जिथु सोरखारनि बिथोन, डक्टरफोरनि बिथोन, बेखौ जों मानिनांसिगोन, मानिना सोलिनांसिगोन। नङाबा खिन्थु राहा गैया। बे बेरामनिफ्राय गाग्लोबनानै गोबाङानो जिउआवनो गोनां जानो हागौ। मानो होनबा बर'फोरा बांसिनै जेब्ला बे बेरामजों गाग्लोबजागोन, बांसिनै बे बेरामनिफ्राय भुगिनो गोनां जागोन। मानो होनबा जोंनि गोबाङानो सांग्रां नङा, बुजिया, मेडिया निउसफोरजों बारा लोब्बा थानो नागिरा, मा खालामनांगौ मा मानांगौ बेनि सोमोन्दै सांग्रां नङा। बेनिखायनो जों जा मानसिफोरा एसे सांग्रां, रोंगौ, बुजिगौ, खौरांफोरखौ मोनबाय थादों, बेफोरबादि मानसिफोरा गामियाव, न'खराव, ओनसोलाव मानसिफोरखौ बुजायनाया प्रयजन जानानै फैबाय, सांग्रां खालामनाया प्रयजन जाबाय, जाहाथे बुजि रोङै जाम्बा जाम्बिफ्राबो सांग्राङै थानो हायो, बे बेरामनि बारदेरनायनिफ्राय गोजानाव थानो हायो। गामि, न'खर, ओनसोलखौ जों बे बेरामनि गाग्लोबनायनिफ्राय रैखाथि होनो हायो। बेनि थाखाय जों साफ्रोमनावबो बे दायित्व, बिबाना थाबाय। जोङो दायित्व लालायनांसिगोन, जाहाथे बे बेरामनि गाग्लोबनायनिफ्राय जों गावजों लोगोसे गावनि न'खरनि सोद्रोमाफोर, गामिनि सुबुंफोर, ओनसोलनि सुबुंफोरखौबो बासायनो हायो। ओंखायनो बिबान लालायनांसिगोन, रायजोफोर सांग्राङै थालायनांसिगोन। आरो मुस्लिमफोरखौ
गामिफ्राव दा मैगं फानथिंनो फैनाय, ना फानथिंनो फैनाय जों नुबाय बायोब्ला बिसोरखौ बादा होनांसिगोन आरो गिदिंना थांफिननो होनांगोन। मानो होनबा बिसोर जिहेथु जों मिथिनायाव मुस्लिम धोरोमारिफ्रा गोबां कर'ना भाइरासखौ लाबोनायनि माबाया जिहेथु जों नुबाय चान्सखौ, दा बेखायनो जों बिसोरनिफ्राय जेसेबां हायो एसेबां गोजान जानांगौ आरो बिसोरखौ जों गामियाव हाबनायनिफ्राय बादा होनाया गोनांथि दंसै। दा एसेनोसै, आङो बेखिनिखौनो बुंबाय। सांग्राङै थादो रायजोफोर आरो बयखौबो नों आं बुजिगोरोंफ्रा सांग्रांथि होनायनि प्रयजन जाबाय। बयखौबो मोजाङै थानो, न'आवनो थानो खावलायनो थाखाय बयनावबो बिबान थाबाय होननानै बयबो बेखौ दायित्वखौ लालायनांसिगोन। एसेयावनो आं आंनि दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनो सानबाय। गोजोन्थों रायजोफोर।